Na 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 la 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 नै guys नांबाय मासे नै नुगोन नुवाखै नोंथांमोना दङलै हेबखाबाय नै बादालि नै नांबाय नै बादालि गां नै थालिर गोमोन जाफैग्रा बिसाला नै गोसोमा Gaya. Oh, wah. Guys, थालाय दे. Oh, बे सिङाव मा दं नोंथांमोननो देखायनो आङो. नै gosh, look. जाबायदि थालिर गोमोन दं आरोना. बादालिया जाजोबबाय बेखौ नै. एखासेखौ जाखाजोबबाय आरोना. गैला ओमफ्राय नैबे बादालि सादोंमोन आङो बुस्थुआ बेखौ बोख्लायनो हायिनि बिफांखौनो दांबाय आरोना बिफांखौनो नारफायबाय जोफायबाय आरोना नै बादालि मासे नांना दङ लुक बेखौ गाइस मोनायावनो बेखौ मोनायावनो गावथारखादों आरोना आङो जाहाथे गलाङि बायदि लबारजों गावथारहरखादों आङो नै नोंसोरनि नै मैया मोनायाव गावथारनाया गांखं सांखं बायजोबदो लबारजों गावहरदोंमोन आरोना आङो ये मोनसे बायदो ये मोनसे बायदो खनबेसे गावदों नांखादों माने खनबा ना खनब्रै गावदोंमोन आङो नांखाजोबदों दब दबनो ओमफ्राय लावबाय आरोना बियो Badali Oh.